खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय लोगोफोर बे भिडिअ'खौ नायनानै सोरबाफोर गोसोफोराव गाज्रि बोरैबाफोर सानदोंबा अननानै निमाहा होबानो जाबाय मानो होनबा बैसागो सम साथिथि जानाय सानमोन आरो ओमफ्राय नै बिसोर माखासे जोंनि गामिनि आइजोफोरखौ जोंनि न'आव आङो लामायाव लांफैदोंमोन आरो लेंनानै मानो होनबा बिसोरबो ज' ओंखारखादोंमोन नालाय जायनाव लेंदों बेनाव हाबदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहाबो साथिथि बानायखादोंमोन नालाय ओमफ्राय बिसोरखौबो ओंखारनाय खोनानानै जोंहाबो न'आव थाखाया बेखायनो आं गोनाङावनो साहा लोंलांथोंसै होननानै लेंनानै लानानै जेनेबा बर'फोरा मा मावो नोंथांमोना मिथिखागौ थ' जेबो साना हलानो नायलांबानो जाबाय आरो भिडिअ'खौ गोसो दंबा आरो बिदिनोसै जेबो साना हलानो नायलांबानो जाबाय आरो बयखौबो नुदों नामा मामि नायलाय भिडिअखौ बानायलाय
Anh cao không làm em phát hiện.